हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायनानै थाबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायनानै होलांदोलाय आरो जायफोरा गोदानै फैदों प्लिज साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होलांदो। नैबे थादुन ओंख्रिनिफ्रायनो जागायजेनबाय आं लोगोफोर थादुनजों अमामोन बियो ओमफ्राय नैबे मुला मैगं बेखौबो एवगोन आङो लोगोफोर ओमफ्राय नै दा नैबे लादायखौबो एवनोसै आरो साम' लादाय मोनबोदों दिनै जि गोबावनि उनावहाय नै लोगोफोर नैबे आमलाइखौहाय रुनानै लानोसै आङो सुवाखै आरोना सुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय रुनोसै दसे रुनानै बेखौहाय गुसु खालामबावगोन ओमफ्रायसो हाखावनानैहाय संख्रि होनानै फोराननोसै लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांदो। नै लोगोफोर रुखांनानै सान्द्रियाव लखबनानै लाबाय दा ओमफ्राय हाखावनोसै आरो ओमफ्राय संख्रिजों लागायनोसै नायसाय हनै प्लास्टिकआ माबायदि हाबदों आथिं दाना खारबाय दाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो जाखां लोंखां दा बेलासिनि सम आरो टट'जों जोङो गामियाव आंनि जोनोम गामियाव थांगासिनो दङमोन बेखौनो एसे भिडिअ लानाय जाबाय नोंथांमोना अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ। बै नुहुरनायानो आरो जोंनि गामिया माइ गोजाखानो ओरैबो ओरैबो माइ ओमफ्राय गेजेरावहाय लामा आरो लोगोफोर थांगासिनो दं टट'जों बिदिनो एसे बायदिसिना रायलायनाय जादोंमोन नालाय बेखायनो साउन्डखौ अफ खालामनाय जाबाय आरो आङो आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर एसे जोंनि बे जायगाखौबो नायबानो जाबाय। नै मोनफैबायानो बिराद माइ गोजा आरो ओरैबो ओरैबो मोजांथार थाबायनो लामाया थांगासिनो दं गामि मोनखाबाय आरो बै नुहुरनायानो गामियाबो जोंना फिसासासो आरो औवायासो बांसिन औवा ओमफ्राय ओरैजाय गासिबो माइजोब आरो गेजेरावहाय गामिया जोंना फिसासानो नैबे फुख्रिया जोंनि न'नि आरो बाव जोङो ना हमो मेसेङावहाय मालाय ना लफायदों हनै नायाबो मोनखायोबो बिराद नास्राय ना मोनो जोंनि गामियावहाय बे माइयावनो मानसिफ्रा हमो आरो नाखौहाय बोनखाङो नुहुरबायानो न'खौबो हनै जोंनि न'आ मोनफैथारबायानो नै हाबनोसै ओमफ्राय दा नै सफैनानैहाय एसे आङो दुब्लिजों नाहरनो नागिरदों आरो ओमफ्राय एसे भिडिअबो लानोसै माइफोरखौ नाहरनानैहाय नै आं बेयावनो माइ गायफैदोंमोन दैज्लाङावहाय नैबेयावनो आमलाइ दाखालि नै रुनानै हाखावनानै संख्रि सारनानै फोराननाया रानबाय आरो नै दिनैजों साननै जाबाय लोगोफोर मोजां जासिगोन जानो।